जों दा दंफैयो बरपेटा टाउनाव मीना बाजारनि थाखाय जोङो माखासे नागरदला कन्टेक्ट खालामनो फैनाय जादों आरो जाम्पिं आरो बेबायदिनो गोबां दङ गारि गाखोनाय बायदिसिना दङ गथ'फोरनि दा बेखौ नोंथांमोना फैगोन 25 सेप्तेम्बर 25 सेप्तेम्बर 2022 मायथाइनि बर' बाजार मेलायाव बर' बाजारनि महिला मेलायाव नोंथांमोना गाव गावनि फिसा फिसौफोरखौ लाबोनानै गाखोहोनानै गोबां रंजानाय एबा फुरथि खालामहोनो हागोन। आसा खालामो नोंथांमोना फैगोन 25 सेप्तेम्बर निफ्रायनो जानो गोनां महिला मेलायाव नोंथांमोना बयबो जाहाथे लैहोर फैनानै मीना बाजाराव जि जानो गोनां बे जोंनि नागरदला लाबोनाय बा गथ'फोरनि रंजानाय बेबायदि सुबिदाखौ नोंथांमोना बयबो फैनानै बे सुबिदा एबा रंजानायखौ लाफैनो हागोन। अब बरिया उन्दैफोरनि थाखाय मिनि नागरदला होनना बुङोलै बेखौ नोंथांमोना बर' बाजाराव नुनो मोनगोन दै। नोंथांमोना बर' बाजाराव फैयै गाव गावनि फिसा फिसौखौ लाबोनानै गाखोफैनो हागोन। बर' बाजार महिलाया मेलायाव नोंथांमोना नैबे मिनि नागरदलायाव गथ'फोरखौ गाव गावनि फिसाफोरखौ गाखोहोनो हागोन दै। अके बरिया गाखोनो हागोन बयबो गाव गावनि फिसा फिसौखौ लाबोनानै बर' बाजार मेलायाव नोंथांमोना गाखोफैनो हागोन। मीना बाजार लांनाय जागोन दै। बेबायदिबो गाखोनो हागोन बेखौबो हागोन आरो बेखौबो हागोन आरो लोगोसे जोंहा जाम्पिं दङ लोगोआव जाम्पिं दङ नोंथांमोना जाम्पिं खालामनो हागोन। बरिया जाम्पिं दङ। अके नोंथांमोना बर' बाजार महिला मेलायाव फैनानै नोंथांमोना बे जाम्पिंखौ खालामफैनो हागोन। बरिया आरो बेजों लोगोसे जोंहा मा होनो मांकि माउस दं मांकि माउसखौ दायो फिटिं खालामा गाव गावनि खुदियाफोरखौ लाबोनानै गोसोबादि रंजा होफैनो हागोन। गोजोन्थों।